देहानि लिरथायखौ खमायनायनि मोनबा गोरलै राहा। बड' इनफ' पइन्टआव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आव जों गोबां रां बाहायालासेनो जोंनि देहानि लिरथायखौ माबोरै खमायनो हायो बेनि राहाफोरनि सोमोन्दै सावरायगोन। जुदि नोंथांमोनाबो देहानि लिरथायखौ बांद्राय मोनबायब्ला आरो लिरथायखौ खमायनो थाखाय नाजादोंब्ला बे भिडिअ'आ नोंथांनो खामानि होगोन। लोगोफोर आरो नोंथांमोन, जों लिरथायखौ खमायनो थाखाय न'आव मोनबा गोरलै खामानि मावनो हायो। नोंनि लिरथायखौ खमायनो थाखाय मोनबा खामानिखौ न'आव मावनो हायो। जोंनि जिउ खुंनाया ओरैबायदि जाबाय, लिरथाय बांनाया जोबोद गोरलै जानानै फैबाय। गाज्रि जानाय लोंनाय हुदानिफ्राय लानानै देहायारि खामानि मावनो हायैसिम गोबां जाहोनफोर दं जायनि थाखाय जोंनि देहायाव गोरलैयै लिरथाया बारायो। बेबादि थासारियाव जों सानोदि जिमाव थांनायानो लिरथाय बाङाइ खालामनायनि मोनसेल' राहा। नाथाय जों जिमाव थाङालासिनो न'आवनो लिरथाय खमायनाय माखासे राहा खालामना लानो हायो। लिरथाय बाङाइ खालामनो थाखाय जिमाव थांनांगौनि गोनांथि गैया। जों सानफ्रोमबोनि जिउआव माखासे गोरलै हाबाफारिफोर जिम गैयालासे लिरथाय बाङाइ खालामनायनि राहाफोरखौ सोफादेरनानै मोजाङै लिरथायखौ बाङाइ खालामनो हायो। बेबादि मोनबा राहाफोरानो जादों। सेथि नं राहाया जाबाय थाबायनाय। थाबायनाया गोरलैसिन आरो गोहोम गोनां राहाफोरनि गेजेराव मोनसे। सानफ्रोमबो खमैबो 30 मिनिट थाबायनानै नोंथाङा केल'रि बारायनो हायो आरो गावनि देहाखौ सांग्रां लाखिनो हायो। बेयो आथिंखौबो एक्सारसाइज खालामो आरो जरायाव सानाय बायदि जेबो जेंना गैया। नोंथाङा गावनि न'नि खाथि खालानि पार्क एबा फोथारफोराव थाबायनो हायो। नैथियाव दङ सिरि गाखोनाय। लिफ्टनि जायगायाव सिरिखौ बाहायनाय हुदा खालाम। सिरि गाखोनाया मोनसे गिदिर एक्सारसाइज, जाय नोंथांनि आथिंखौ गोख्रों खालामो। नोंथाङा न' एबा मावख'आव सिरि गाखोनो हायो। बेयो नोंथांनि केल'रिफोरखौ बारायगोन आरो नोंथांनि बिखानि सावस्रिखौबो साबसिन खालामगोन। थामथि नं राहाया जादों न'आवनो य'गा खालाम। य'गाया देहायारि आरो गोसोआरि सावस्रिनि थाखाय जोबोद साबसिन एक्टिभिटि। न'आव य'गा खालामनाया नोंथांनि लिरथायखौ बाङाइ खालामो आरो नारसिनथायखौबो बाङाइ खालामनायाव मदद होनो हागौ। नोंथाङा अनलाइन एबा य'गा भिडिअ' नायनानै न'आवनो गोरलैयै य'गा खालामनायनि हुदा खालामनो हायो। ब्रैथि नं राहाया जादों मोसानाय। मोसानाया मोनसे रंजाथाव मोजां मोननाय जानो हागौ आरो बेयो एक्सारसाइज खालामनायनि मोनसे मोजां राहाबो। न'आव नोंथांनि साबसिन मोजां मोननाय मेथाइफोरखौ मोसानो हायो। नोंथांनि मोसानायजों केल'रिया बर्न जायो आरो देहायाबो सांग्रां जायो। बेयो नोंथांनि देहानि सोलाय-सोल'खौ बांहोयो आरो मोदोमनि टन थायो। जोबथियाव दङ 5 नं राहा न'नि खामानि मावनाय। नखरनि खामानि मावनायाबो मोनसे मोजां खामानि जानो हागौ। नोंथाङा नखरनि खामानि मावनाय समाव केल'रि बाहायो, जेरै आइजें-आइला सुनाय, फार्निचारखौ साफा खालामनाय बायदि बायदि, जायनि जाहोनाव लिरथाय खमायो। नोंथाङा बेयाव होनाय राहाफोरजों लोगोसे सावस्रिनि थाखाय गोनां आदारखौ फालिनायाबो गोनांथार। बांसिन फिथाइ-सामथाइ, मैगं-थाइगं, आबुं माइरं आरो प्रटिन गोनां जाग्रा आदार जानाया सावस्रिनि थाखाय गोबां मुलाम्फा होयो। बेनि अनगायैबो जांक फुड, सिनि आरो सदानिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथाङा भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होदो। गोजोन्थों।